BPF आरो UPPनि गेजेराव बिसायख'थिनि दुंहाव थासारि। बरमायाव BPFनि दैदेनगिरिनि बेरेखायै UPPनि मावथिफोरा अजद दैखांदों। BPFनि बारग' EM अनसुमै खुंगुर बर'खौ बरमा पुलिस थानायाव गोबां घन्टासिम सोंथि खालामबाय थादों। थामथि खोलोबआव क'क्राझार लकसभा बियाबाव भट होनाय जागोन। बेखौनो लानानै बाक्सायाव BPF आरो UPPनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। UPPनि सोद्रोमा आसिर आलीआ बरमानि साफ्रा हारेमजार ओनसोलाव बिसायख'थि फोसावदिंनायखौ लानानै जामबुंनि गेजेरजों सावरायलायो। BPFनि बारग' EM अनसुमै खुंगुर बर'आ बेनि सोमोन्दै अनसुमै खुंगुर बर'आ आसिर आलीनि हेंथायै अजद दैखांदों। बेजोंनो लोगोसे आसिर आलीआबो बरमा पुलिस थानायाव अजद दैखांदों। दिनै फुंबिलि समाव अनसुमै खुंगुर बर'खौ सोंनाय फिननायनि थाखाय पुलिस थानायाव लाबोनाय जायो आरो 4-5 घन्टा सोंनायनि उनाव जामिनाव हगारनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो UPPआ सासे सरासनस्रा दोलोनि मावथिनि सायाव सासे BPFनि बारग' EMनि बेबायदि खामानिखौ नुनानै सोंखारिदोंमोन आरो आसिर आलीनि अजदनि सायाव बिथा खालामनानै बारग' EMखौ पुलिस थानायाव लाबोनायनि थाखाय पुलिस खुंथायखौ साबायखर बावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। যোৱা পৰহি এটা আমাৰ ঘটনা হৈছিলে আশ্ৰাফ আলী আছিৰ আলী তো তেখেতক অংশুমী খুংগুৰ বসুমতাৰী আমাৰ প্ৰাক্তন EM ডাঙৰীয়াই তেখেতৰ ওপৰত এখন FIR দিছিলে আৰু তেখেতক ফোনযোগে এইটো কথাই কৈছিলে যে তেখেতসকলৰ মাইনৰিটি এৰিয়া মাধৱপুৰ আৰু কিবা এৰিয়াত উন্নয়ন হোৱা নাছিলে। তেখেতৰ বিগত 10 বছৰ তেখেতে BPFত আছিলে আৰু অংশুমী খুংগুৰ বসুমতাৰী একদম নিচে কাষতে আছিলে আৰু তেখেতে UPPLৰ যি আজি আমাৰ উন্নয়নৰ ধাৰা আজি মাধৱপুৰ বা চাপৰা অঞ্চলৰ বিভিন্ন আমাৰ আঁচনিৰ দ্বাৰা আজি মাইনৰিটি হওক বা সেই গাঁওখন হওক চৰকাৰী আঁচনিত লাভৱান হৈছে। সেই সূত্ৰে তেখেতে অংশুমী ডাঙৰীয়া কৈছিলে যে ছাৰ আপোনাৰ লগত আমি 10 বছৰ আছিলোঁ আৰু সেই 10 বছৰত আপুনি আমাৰ কোনো মাইনৰিটিৰ একো কাম নকৰিলে, মাইনৰিটি আমাৰ গাঁৱৰ একো ডেভেলপ নকৰিলে। তাৰপিছত অংশুমী ডাঙৰীয়াই তেখেতৰ ওপৰত এখন FIR দিছিলে আৰু যি তেখেতেও যে এই ধৰি লওক ৰাতি সদায় কেম্পেইনিং কৰি তেখেতে আমি শুনিব পোৱাৰ মতে তেখেতে আশ্ৰফ আলী ডাঙৰীয়া সন্দেহ কৰাৰ মতে তেখেতে ধন বিলোৱাৰ কিবা ৰাজনীতি কৰিছে। তো সেই সূত্ৰে তেখেতক কৈছিলে। তাৰপিছত অংশুমী ডাঙৰীয়াই তেখেতৰ ওপৰত FIR দিলে। আমিও তেখেতক FIR দিছিলোঁ যোৱাকালি আৰু আজি বাক্সা আৰক্ষী অধ্যক্ষ আৰু বৰমা আৰক্ষী থানাৰ ভাৰপ্ৰাপ্ত বিষয়া ডাঙৰীয়াক আমি ধন্যবাদ দিছোঁ। তেখেতক যে থানাত আনি 4-5 ঘণ্টা ৰাখি তেখেতক সোধপোছ কৰিলে তাৰ বাবে আকৌ এবাৰ বৰমা আৰক্ষী থানাৰ OC মহোদয় আৰু SP মহোদয়ক আমি ধন্যবাদ জনাইছোঁ UPPL দলৰ ফালৰ পৰা। ধন্যবাদ। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।